老师我的用的行了，要换这，265丢。这个小妹。Iwani Burmani disable. Awal. Masih interested ni. Nah, salah. Bahasa baik. Nasional Korenggau Club dari luar Pulau Ganegong Pagudong Unit 0. Cinzo Nasional Bulan ha bị chinh gì?
खारो बिदि हाखौ बोरै इउटुबार जाबाय ना औ औ मा साबसो नांगौ नांगौ औ नांगौ साबेसे नांगौ आंनाव लिंकखौ हरनानै दोनब्रा दा हरगोन आं लोगोफोरनो आंलाय दाख्लैनो हरखादों ना माथो शेयार खालामखादों आंलाय मालाब्रा माबायाव स्टेटासआव एक्सआव हरनानै दोनब्रा आंना मबाइला थुजालाना माथो थुजायाबा मारैथो बानायगोन आलु लोगोफोरनो आं फाथायनो हागोन आदसा मोनसे भिडिअ हरना दोनसै आं नोंनो संहरनि हाबानि भिडिअखौ होनसै हाबावबायसो जाबाय ओइ फावललै बे फाल्थावल' होखाबाय दै जाथावबाय खारनो हाया आया थांफैबावबाय मा खिथायो आउटआव थांनो नुदों Kajian